guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो गाइस बिराद हेपि मानो होननानै बुङोब्ला आं दिनैहाय स' दिनैहाय गाइस नै जोङो मिथि आरो मिथुनि हाबा जानो थांनो नागिरदों ओमफ्रायहाय नोंथांमोननो दिन्थिगोन जोङो बेसेबा गोबावनि उनाव जिहेतु पार्टि जानायनि खोथा दंखायोमोन नालाय बेखौ दिनै मोनजाहैसिगोन आरो दा पुरा जानानै फैसिगोन आरो जोङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो थ' गाखोदो दे अन खालाम गारिया मानो स्टार्ट जायाखै मानो इले जाबाय नों मानो खेबनै थुदो दसेल'सो थुनांगो जाबाय आरो मानो गाबाय थादो आंनि गारिखौ आंसो रोङो मिथिबाय नोंनि नङाना बेयो दख'ना गानबानो डिस्टार्ब जासोदो आइदि थ'दो बिहामजो रानि थांसै दायो जों मिथिनि हाबानि बेदर जानो लुगैबाय जिहेतु सिगां कमेन्ट्स खालामनायावहाय आंखौ बिराद मिम्स बानायदोंमोन पार्टि जानो होननायावहाय फाइनालि दिनै केमस्रि दैमारिया ओरैनो होना खोथाफोरखौ मिथिबायना होननानै बुंनांगौ आरो सिगाङावहाय बुंहरदोंमोन ना आङो पार्टि जानो थाखाय रेडि होननानै स' दिनै फाइनालि मिथि नार्जारिनि पार्टि जानो थांसै आरो दा थुदो मा जालायखो माने एसां गोबाव लायो गुवाहाटीनिफ्राय थांनायानो जोंना बिराद गोबाव लायो जामानो बिराद गोलाव मिथिनि हाबा जानो थांनो नागिरदों दायो जोङो होनो अमा बेदर जानो लुगैसोबाय आं गोसोम जाबाय नायनाय खिनिया गुफुर फासावनो नों सानदोंमोन मोजां नङा इयो लादु जानो मोनले जुदि मा पेकेट बुरांबाय थादों लादु खायगा बांद्रायनांगौ आं रानाखोना दे खामखौबो बायखानांगौमोन मेथाइआ लाबोबाय नै मेथाइ जानोसै जों दायो बिरखाङाथ' आंनि फिसालासो एकदम जोंनि गासिबो एक्टिभ 있어야 안 하는 이유 발 থাকিব আৰু সংখ্যাটো ভাল হ'ব
Februari ada meeting dan haba আর লগতে গেমশ্রী সরি হ্যাঁ গেমশ্রী ইহঁতৰ সংসাৰটো ভাল হ'ব ভগৱানে ভালকৈ আশা ঈশ্বৰ বনাই বাথনি খাতে আङो खुलुमनाय आरो बावनाय थाबाय सरि माबाखौ बुंनाया बेनि थाखाय गासैबो आफा इसोर बोराइ बाथौनो खुलुमनाय आरो बावनाय थाबाय जय आफा बोराइ बाथौनि Dayo onkam ise lawan dayo bolomse दे darah jelas sudah Saturday diasnya Mithu finally Mithi ada Mithu di haba menjamarbai kecil kalian bisa ya haba ini untuk haba sama ya sama mana posto para ese responsibility bale berda diasnya sana se party saya party mas kena ranking king sisa nih gitu masih berat kalau setelah pada party kita udah begini masa pemberat जादो दे जासाबदो माइबा जादोंमोन नामा आंना अ जादो दे दासो स्टप जादों थेंक इउ उदै सुदै रानथेंगोन जाना थादों आं जाया दे बे ओंखामखौनो बे जायैखौबो आं मोनजाजोबो ओइ बेदरखौ प्लेटाव लाबोदो ना हायखानानै लाबोनांगौ आं जाला आं हायखानानै लाबोबा जागौमोन ना आं जाबायमोन उदैयावनो जायगायानो गैला आं जिरायगोन नांगौबा आगै नोंसोर मोसानायखौ नायबाय थासिगोन आं एबार माबोरै खाम गानाबो फुंनिफ्रायनो बेल' गाबगासिनो पिस्तलाल' गाबगासिनो ओंखाम होनायफोरखौ नायदो सोरना हाथासुनि ए इसोरनाबो दं होनदोंमोन आं हाथासुनि जाला जा खेबसेया जेबो नङा दे नाखौ हरनालाय थाबनै नै जाखांलायनोसो नै इथिं हरग्रो इथिं जायाखैना ए हरग्रो दालि खाब्लांथाव जायाखैना सोरजों माजों Wah, dasu somai sedone. Berat, somai tu berles hari tu. Mithu aku re, Mithu, cepelai. Dengar munci video lah, bayi mana angga. Dah kapan nuisi kan deh dengar. Kapan nuisi kan kapan dah. Dari saya masih bisa kambai, dari kami saya boleh jalan ni. Boleh jalan lah. Dah. Mana kau bilang lemon kau emak? Lepas ni ada. Lepas ni ada cakap berarti ni. Deh, awak sudah bumbang kita. Sudah itu nak hamil deh. Hanya awak boleh bumbang. Kami dah berkap sah. Semua ada. Deh.
एक्टरानो आंनि एक्टरा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुमारोआनो न' लावदुमखौ नुमानोलाय आयौ wah dari sari deng nah manusia handsome-ano bangai mosakan on pakai nama nenglah गोसोआनो माने ओरैबायदि थानो हायाना muna दामबानो जिखुनु मिउजिकआनो जा जों मोसाग्रा मानसिना थानो हाया गोसोनिफ्राय एखेबारे जेरावबो मोसाहां बारल'गोन आथिं आखाइ मोदोम इग्लुं थायो माने दामबानो मिउजिक खोनाबानो जाबाय दे Belum mau menikah. Banyak bebas suara. Bendera kalau banyak belum ngomong. Bikin ha? Bikin mana goresor ketemu di tinggal? Hah? Goresor. Goresor ah. Goresor lama ya nih ketemu di tinggal. Tapi cuma awan aja itu ada. Yang lama ya cuma ada kalau. Cina memang sama beran dong. Goresor. Simang danuka dengan gubun sekapu. Dem. Hamsin aja kan ada goresor sih. Simang danuka dengan gubun hinjauku. Lain danuka dengan gubun siklaku. Tangga dasanka dengan gadani. Lama nih sendiri dengan Mithi. Sinai nalaka dengan nebe siklaku. Nei mengganda. Akai zengnya dhap. Sedai zengnya. Lama nih orang siapa? Mak mendingan gua hati mendingan tuh. Mampus tuh. Modai. जाबावनो जाबाय इमान जाना फैखाबायना उदैयानो बुंजोबबाय ओमफ्रायहाय दायो जोङो चिकेन ड्रामस्टिक ओमफ्रायहाय बेबी कर्न जानोसै आरोना आं जि बोरैबा लेथ्रा मोनबाय जोङो नै गुवाहाटीयाव मोनफैनाय लोगो लोगो लावदुमनि मिटिंआवसो फैनानै थाफैनांबाय आरोना बिसोरो नैबेथिंहाय मिटिं खालामगासिनो ओमफ्राय जोङो धीराजजों आंजों मायबा मोनसे जानानै लानोसै उपाय गैया आं हाबायाव जर जस्ति लिंनानै लांबायना बेहाय एसे लेट जाबाय आरो आंनि थाखाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय